मानसि गोमादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि बामला गामिनि मिजिं बर'आ थांनाय 14 सेप्तेम्बर बृहस्पतिबार खालारनिफ्रायनो गोमानानै दं। बिथांखौ नखरनि मानसिफ्रा दिनैसिमबो नागिरनानै मोनाखिसै। बिथां गोमानाय मिजिं बर'नि खर'आ एसे गाज्रि होननानै फोरमायदों। लोगोसे बिथाङा गंसे साइकेल लानानै गिदिंथिंबाय थायोमोन होननानै फोरमायदों। बिथां मिजिं बर'खौ नाग्रिजुलिनि गुवाबारि एसएसबि केम्पआव जोबना दोनदोंमोन। नाथाय बिथांनि नखरनि रावबो सुबुं मोनैनि थाखाय एसएसबि केम्पनिफ्राय हगारना हरो। नाथाय दा बिथाङा बहा दं नागिरबाबो मोनाखै। सोरबाफोर बहाबा बे मानसिखौ नुसनबायदोंब्ला नैबे जानबुं नं 6900509504 8011302178 आव फोनांजाब खालामहरनो थाखाय खावलायहरदों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।